माथो फुदलाबसि जाजोब्बाय दे मोनगोन दे गुर बै खनाखि गुर खनाखि बै खनाखि खारदों बै खनाखि खारदों नाया फल'खो जोब बैखि खारदों नाया Machalpur आनसलिक कमिटि ABSUनि गोथार गल्डेन जुबलियाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय बायदि गामिनिफ्राय कालचार रेलि बा हारिमुआरि बादायलायनाय बेयाव बायदि गामिनिफ्राय बाहागो लाफैनो हादों। बेफोरबादि नुथायखौ नुनानै जोंनि दखरानि मावथि फारियाफोरा जोबोर गोजोननाय मोनदों। बेबायदि गोजोन बेल्लाव बागोन बेल्लावखौबो नायहोलां बेल्लाव बागोन बेल्लाव हारिमुआरि गोजोन आरो शान्तिनि थाखाय हारिमुआरि हानजा सुरनाय हावखां गाफा खबायफा बाथौपुरि खेराइ ख्रिस्टि आफादनिफ्राय थांगासिनो दं आं। नोंथांमोनखौ बिथांमोनखौ हारिमु हानजा हांख्रायनानै लिंहरजानाय बिथांमोननि उनावनो थानो थाखाय आंखौ खावलायहरबाय। जय गोथार जुलिनि जय हिन्जाव गोदाननि जय बर' गोदाननि Machalpur Dukora Dunarai बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फालिथाय लोगोसे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 15थि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्माजों लोब्बा लाखिनानै हारिमु हानजा हारिमु दिन्थिफुंनाय आयदा बे दिन्थिफुंनाय आयदानि थाखाय जोङो हांख्रायनानै लिंहरखादों। आलासि महरै हारिमु हानजा बेखेवगिरि आलासि महरै लाबोखादों। बिथाङा दहायनो सफैनानै दंफैखायो।
फालिथाय